बयनिबो गेजेराव अनलायनानै सुख शान्ति बे जोंनि समाजखौ खुंलांनो हानायनि मिजिंथिनाय जादों। खुलुमबाय बयनिसिमबो। दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 50थि बोसोर जाबाय। दिनै 50थि बोसोरारि बहाय सनाथि मायथाइ फालिनाय जादों। बे गहपुरनि दैमालु फोथाराव जोबोद गाजा गोमजायै आरो बे दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 50थि बोसोर सनाथि मायथाइ फालिनायनि बे मुङैनो दिनै बेहाय मोनसे फालिथायनि 50था आलारि बाथि सावनानै जोंनि बे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि समाजाव मुलुगनि समाजाव गोजोन शान्ति बयनिबो मोजां हामलायनानै बे मेसेजखौ हरनो थाखाय 50थि आलारि बाथि सावनानै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बानजायनायाव आरो बे बानजाय आफादनि बानजायनायाव बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। आरो बे 50थि आलारि बाथि सावनायनि गेजेरजों मुलुगाव जोंनि समाजाव जेब्लायबो एना एनि जानाय अशान्ति जानाय बेफोर जोबस्रांनानै गोजोन शान्ति बयनिबो गेजेराव अनलायनानै सुख शान्ति बे जोंनि समाजखौ खुंलांनो हानायनि मिजिंथिनाय जादों। आलारि बाथि फोजोंनायाव जोंहा जोबोद गोजोनदों। जों दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफाद आरो गागि आफाद, लाइमोन आफाद, प्रसार संसद जयैनो जों दिनै बे सेलिब्रेसनखौ खुंनो थाखाय जोंहा थागथियारि जानानै जों गोबां बोसोरनिफ्राय मिजिं लानानै दिनै बे गल्डेन जुबली सेलिब्रेसनखौ जों खुंनो मोनदों। दा बेनि थाखाय गोजोननायजों जाहाथे मुलुगानो गोजोन जाथों, जोंनि सैथो धोरोमा जेब्लायबो गुवारनिफ्राय गुवार जालांथों, बयबो जिउ जिबि गोजोनै थानो हाथों, बिनि गोथार आरो गोजोन हास्थायनायजों जों दिनै बे गल्डेन जुबलीनि मुङै बे 50था आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ जों मावदों। जिहेथु संसारानो गोजोन जाथों, बयबो जिउ जिबिया शान्ति थांनानै थानो हाथों, बे मोनसे थांखि लानानै जों दिनैनि बे गोथार आलारि बाथिखौ बे बिलिफां समाव जों फोजोंनाय जादों। बेखिनियानो।